चंद्र किशोर पारानो फाइ मानजाय तीनटा वाननि बराव तिनि जोंबाय बाहा अर्थात तिनि मथाना हामजाय तिनि मथानि बेनातला बराव तिनि मथाना बेनाना रुमफाया बराव टोटाल 28 टा फेमिलिनि 90 टा भोटार तिनि तिप्रा मथाना हामजाय खाबाय खबाय तिनि तिप्रा मथानि बेनार रुमै तिनि निसिनि बक्तिप्रा मथादरा जोगदान खालाया एवं फाइनालाव हालाय तिनि सीपीएम बीजेपी नि याकारै फाइनालाव आरो तिनि बिसि क्या फाइ मानजादा तिनि विगत बामफ्रंट सरकार आमलनि 10 बছর 22 चेयरमैन बरमगानां दन किशोर तिप्रा तिनि सीपीएम नि याकारै तिनि तिप्रा मथानि बेनातला फाइ सबायहा एवं बनि लगियो आरो 28 टा फेमिलिनि बराव 90 टा भोटार तिनि जोनो हामजाय तिनि बबागाना हामजाय दखान हामजाय तिनि बेनातला फाइ सबाया जतन हामबाय बबागारा आयोग लक्थ बबागारा आयोग लक्थ तिप्रा मथा लंले तिप्रा मथा लंले